लोगोफोर दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। ओमफ्राय जों दा मिथिंगाफुरियाव दंफैयो ओरै कुसुगाव एरियायावनो। ओमफ्राय मानो थाखाय फैदों बेखौ आं देखायगासिनो दं। बेलासि सम जाबाय, फुंनि समनिफ्रायनो जागायबोदोंमोन। ओमफ्राय फुङावथ' आं टाइम होनो हायासै। ओरै शुटिं दं आरो सर्ट फिल्मनि। ओरैनो दिनैनि नायजाबाय एक्टरा नै दे ओमफ्राय ससेबाबो देखायनो नाजानोसां, ससेबाबो नायदो लोगोफोर। लंथ' जानाय नंला दिनैनि भिडिअआ, सर्टसो जासिगोन। ओमफ्राय जायगाफोरखौ एसे देखायफिनसां माबायदि जानानै दं गोजौआव दिनै। ओमफ्राय नायदो आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, सापर्ट खालामबाय था अरायसम। आरो दाबो 1K आनो थाङाखै आंना साबसक्राइबारा। खालामनानै हो, थुलाजोबनानै हो। जायगाखौ गोजौ गाखोलांसै नै, गाखोग्राबो दं। दाथ' दै गैया नै, नङाबा फुरा दै फैयो बेजोंहाय, बे लामाजों। आरो बिराद गरम, बाराथ' थान्दा मोनो। गोजौआवहाय गाखोनानै नायनोसै आरोना, नोंसिनोबो देखायनोसै आं, नायबानो जाबाय। जायगाफ्राथ' बेफोरनोसै आरोना, लांदांजोब फुरा दुब्लि। बेजों फुरा दै फैयो, दा गैथ'वा नै, दैयानो रानजोबनानै दं। बिराद गोग्गो बरिया नायदो आरोना। गाखोलांग्राया बेनोसै आरोना, नायदो। गोजौ गाखोलांगोन जों, नायबानो जाबाय। फुरा गाखोलांग्रा फुरा थाखो थाखो खालामलायनानै होखादों। नायदो जायगाफ्रा, नै नायफिनदो। बै बाराव देखायखांखाबायमोन आङो। ओमफ्राय दिनै मा रोखोम जानानै दं बेखौ देखायफिनसिगोन आङो। नायदो आरोना। बावहाय मेलाबो जालायलायो बे गाहायाव। जायगाफ्रा मानि दिनैनि स्क्रिप्टआनो जाहैबाय एक्ट्रिसथ' होनद्रायजाला, हाबा जाखांनायसो। ओमफ्राय हाबा जाखांनानै हिनजावा गुबुन हौवा लाइन मारिलायनाय, बेबायदिसो आरो दिनैनिया। मोजां मोनलायो होनना मिथिबा मा जागोनलै? औ, दाबायदियाव जों सानैखौ मोजां मोनलायो होनना मिथिबा मा जागोनलै? सोलिगासिनो दं जायगाफ्रा। बेरायफै, बिराद थान्दा बार बरियालै गोजौआवहाय। गोबाव सम जाबायमोन ब्लग लाबोयैया, दिनैसो लाबोनाय जाबाय नै। टाइम होनांबाय दसे दिनै। दा बादियाव जोंखौ मानसिफ्रा मोजां मोनलायो होनना मिथिब्ला मा जागोनलै? जाबाय दा। ओमफ्राय मा जानो, माखौ इसिबां गियो नोंलाय हौवा जानानैलाय? मा जानो, माखौ इसिबां गियो नोंलाय हौवा जानानैलाय? जा मोजां मोनलै। बै इथाखौ बोखारनांगौमोनलै। फुरा हाबा जाखांनानैसो दस्राजों लाइन मारिगासिनो दं आरोना दा। घटनाया जाहैबाय लाइन लाफैदों, फिसाइ दंखायो ओमफ्राय गोदान लाइन लाफैदों। मा जानो, माखौ इसिबां गिदों नोंलाय हौवा जानानैलाय? मोजां होनदों फार्स्टसिम बेनो एक्सन। मा जानो, माखौ इसिबां गिदों नोंलाय हौवा जानानैलाय? मिनिहां माहां जाहैबाय थायो उनाव। ओमफ्राय बिनि उनाव मैदेरनि बेयाव गिनायल' बाथ्रा फैया लिलि, मिथिबायना? बेयाव गिनायनिल' बाथ्रा फैया। ओमफ्राय हिनजाव
लिलि लिलि औ लिलि मिथिबाय ना बिनि उनावहाय जायगाजों माजों बिराद बरिया नै बिनि उनावहाय मिथिबाय ना ओमफ्राय बेयाव नों आरो आंनि मान सनमाननि खोथाबो दं होबाय बायदि बरिया लोगोफोर मालाबा फै बेरायफै हाग्राजोबखा ओरै फुरा सारगिदिं हाग्राजोब ओमफ्राय गोजौआवहाय बाव फुजा होयो आरो बावहाय बोसोरे फुजा होयो ओमफ्राय गाहायाव एसे मेला थेला जालायलायो आरोना बिराद नेचारेल बार मोनजागोन बाव फैयोबा फुरा फांखानि बारखौ जास्लायस्लाय बेफोरबायदि बारखौ जानांगौ समायथे देहानि थाखाय बिराद बरिया जायो लागासिनो आरोना नायदो रमान्टिक सिन जेसेबां गोरलै नुहुरो ना रमान्टिक सिन इसिबां गोरलै नङा लिलि मिथिबाय ना गोदाननिफ्राय लाफिन फार्स्टनिफ्राय बुंफिन दे बे जायगाखौ दानगोन ना बेखौथ' होनदों जेबो होखाया जानांगौ आरो नों जेबो नङा रेडि एक्सन दे जागोन दा नोंहालाय जागोन थ' थांसै आखाइखौ हमहरदो लायदो बिदि जा मानो सिखार थ' थांसै हमनाङा थ' थांसै बिमा होननानै आखाइ हमनानै बल थांनांगौ ओइ मा साला आयौ लास्टखौ मानो बिदि खालामफैखो मोजांसिन जानांगौमोन दे जागोन दे दा नोंहालाय जागोन थ' थांसै औ ओमफ्राय मानो सिखारदो रेडि एक्सन ओमफ्राय आखाइ हमहरदो आखाइ हरबानो बे आखाइ हरबायब्रा नों आखाइ हरदो ओमफ्राय आखाइ हरगोन जोबनानै फट' सोलिगासिनो दंलाय बाबारे बाब ओरै बेक साइड खालामबा जाया दे बेकजों मोजां जायगाफ्रा बेनोसै लोगोफोर मा बुंनो आरो मिथिंगाफुरि जायगाया बेनोसै आरोना जाला गोलोमफ्रुजोब्बाय अयथासार गरम थैनोसै हाबाब फुरिनिफ्राय थांफिनसै लोगोफोर ओमफ्राय लामायाव ससे जोंनि दङ ओमफ्राय बेखौ लामायावनो लालांसै आरोना जोबनायालाय जोब्बाय आंथ' फुङाव सोलाबाखिसै थाफाबाय थानो आंहाबो खामानि दंमोन ओमफ्राय आंना एसेल'खाय दासो फैदों आरोना बेलासिनानैसो नुजाफैखाबाय आं मा खालामनो बयहाबो खामानि थायो मोनफा मोनफा दा थांफिनसै आरोना जोङो बाइक गंसे कार गंसे फैदों बाव मिथिंगाफुरियाव नायदो आरोना फैसायाबो खरस जाखायो नालाय जोब्बाय लोगोफोर जोंना दिनै ओमफ्राय बेलासिबायबो ओमफ्राय दा न' फारसे थांलायजोबसिगोन आरोना ओरैनो जोब्बाय फुरा दिनैना हाबा जाखांनायनिसो नालाय रला हाबा जाखांनानै दस्रा हौवा गोसोथोलायनाय बेबायदिसो खाहानियानो दिनैना ओमफ्राय जोब्बाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ गुसुंसो जासिगोन लोगोफोर ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो अननानै नायनानैल' दाथां लोगोफोर थुलाजोबनानै थुनानै हो मा थुनांगौ बेफोरखौ
बिदाय लाबाय आरोना दिनै थांलायदो होनबा नोंस्रा दे होमबालाय बिदिनो जाबाय दे दे औ दे